खन्थाइनि मुं थांखि गोरबोनि। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों हिमालय बसुमतारी, जिल्ला चिरां आरो खन्थाइखौ आवरायदों आं नायस्रां ब्रह्म, जिल्ला चिरां। थांखि गोरबोनि। साहारा रानसावनाय बालाहामायाव आं नागिरदों जाबथुसे गोथां दुब्रिनि थरथिंसे गोग्गो निहिर जिउ थाजिमनि थाखाय। आं मिथिया थांनाय फैनाय लामा, थाबायदों आरो थाबायदोंल'। मोनहैगोन बबेयाव मिन्थिया गुमुर, जाफुंथोंल' सान्दों गोरबोनि हसिख्रावनाय। दैज्लांनि जे अखायाव आंनि नांगोल मुथि हमनाय आखाया थोर थोर मावदों गोजांनायजों, आन्थोरखौनो फोजोबनो हाख'वा। आं हान्थिबोनाय लामाफोरा आंनि उल्थायै थाबायलांदों मानोबा, मिथिया मानो। ना बिसोरबो आंबादि खारलुं, होसोदोंसो खोमा समनि मुदा आंबादिनो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।